Yes, I release fire. I release fire. I release fire. I release fire. Freedom. Come. I bind in Jesus' name. Come out. Sorgoti pinagok moi release korisu. Bandok Jisur namot. Hat bori hila boleh nuare hi. Yar hat bori hila boleh nuare. Freedom. Toy azir bora খেলিমেলি কৰিবলৈ নোৱাৰে তোমাৰ হাত ভৰি শয়তানৰ হাত ভৰি মই বান্ধিছো যিশুৰ নামত हालेलुया लुकनि 11:13 दिनै नाय बोसोनाव बुंदों दिनै जोङो गाज्रि बिमा बिफा जानानैब्लाबो माने इसोरनि इच्छाखौ जोङो मोजां मानिफुंजोबाब्लाबो जोङो बिसाफोरा जुदि जोंनियाव मोजां बुस्थु बियोब्ला जों मोजांखौ बेसे होयो होनदों आरो जोंबो जुदि इसोरनियाव गोथार जिउखौ बियोब्ला बेसेबां बियो जोंखौ सुफुंगोन होननानै बुंदों नाय गोथार जिउनि सुफुंनाया ओरैबायदि बे दैया फुल दा इखौ आं लोङोब्ला बे खालि जागोन ना जाया आरो आं बेयाव भर्ति खालामफिनबासो आं लोंनो हागोन ना हाया दा जोंनि जिबनावबो गोथार जिउ मोनबाय होननानै आरो हारसिं गोसो बायदि न' सिङाव दर मारिनानै थाबाय बे नङा जों जाहैबाय रिफिल खालामबाय थानांगौ बिनि जिउजों बिनि उपस्थितियाव फैनानै बिनि एन'इन्टेड दासफोरनि खाथियाव थांनानै जों जाहैबाय गावखौ सुफुंनानै लाबाय थानांगौ अब्लानिया जों गोदान बोलो मोनो हालेलुया ओमफ्राय दायो जाहैबाय हु इज हलि स्पिरिट गोथार जिउआ सोर खाथिनिखौ बुं ओइ लोगो आसि थुनानै बुं ओइ लोगो गोथार जिउआ सोर गोथार जिउआ सोर गोथार जिउआ जाहैबाय इसोर गासैबो बुंनि गोथार जिउआ इसोर गोथार जिउआ इसोर हालेलुया दिनै गोथार जिउआ जाहैबाय माबा मोनसे बुस्थु नङा बियो दखानाव बायब्रबानो लाबाय फैबाय बिदि नङा गोथार जिउआ जाहैबाय स्वयं इसोर जेब्ला सासे मानसिया जिसु ख्रिस्टखौ इसोर होननानै फोथायो अब्ला जों बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव जों बाप्तिस्मा हैना होआ अब्ला दिनै बे बाप्तिस्मा होयो जोङो गोथार जिउनि मुंखौबो लानानै अब्ला जों गोथार जिउनि मावनायखौ मानो निन्दियो गोथार जिउखौ जों दिनै मानो सिनायनो रोङा गोथार जिउनि हाबाफोरखौ जों मानो मिन्थिनो रोङा नाथाय गोथार जिउआ जाहैबाय सासे इसोरयो गोथार जिउआबो दुखु जायोनो गोथार जिउआबो गाबोनो आघात जायोनो जेब्ला जों बिनि बाथ्राखौ मानिया आरो बोसोनाव ओरैबायदि लिरनाय दंबावोसो सोरबाया जुदि गोथार जिउखौ निन्दियोब्ला बे संसारावबो आरो फैगौ बोथोरावबो जाहैबाय बे माब्लाबा निमाहा मोनानो जिसुनि एगेन्स्टआव बुंनाया निमाहा मोनगोन सानसे समाव आंबो गिर्जायाव अन्थाइ खुबैदोंमोन नाथाय आं जिसुनि एगेन्स्ट खालामदों आं निमाहा मोनदों हालेलुया नाथाय आं जुदि दा मिन्थिनानै गोथार जिउखौ जुदि निन्दियोब्ला जिसुखौ इसोर होननानै फोथायनानै नाथाय आं बे मुगायाव आरो फैगौ मुगायावबो आं निमाहा मोननाय नङा आनानिया साफारियाया मा जादों जिसुनि सेला पत्रसनि आथिं गुदियाव लाबोनानै गोथार जिउनि परिस्थितियाव बियो थगायदों होजोबगोन होनदों हा फाननानै मोननाय फैसाखौ नाथाय आदाखौ दोनखोमानानै आदाखौ होदों आरो बेयाव गोथार जिउआ पत्रस बुंबाय थगायदों गोथार जिउनि उपस्थितियाव मानो थगायदों होनबाय बे मोजां जायाखिसै ओरैबायदि दाय हमजाबाय लोगो लोगो स्पट डेट हौवाबो हिनजावबो निमाहा बिस्लाबनो सम मोनाखिसै बेनिखायनो जों बुजिनो नांगौ दिनै गोथार जिउआ सोर गोथार जिउआ जाहैबाय इसोर हालेलुया जोङो फरायनि 2 करिन्थियान चैप्टार 3 verse 17 दा बे फोरबोआनो दा बे सोर फोरबो जिसु ख्रिस्ट नंगौना नङा दा बे फोरबोआनो बे जिसु ख्रिस्टआनो गोथार जिउनो जेराव फोरबोनि बे गोथार जिउआ थायो अब्लानिया बेयाव गहोजानाया थायोनो गोथार जिउ जेब्ला जिसु ख्रिस्टआ मानसि महरै संसाराव फैदोंमोन अब्ला गोथार जिउखौ हरथ'वाखै होननानै बुंदों बाइबेलाव बियो जेब्ला कालबारि क्रुसाव बलि जाबाय सानथामाव सिखांबाय आरो बियो 40 दिनाव बे सोरगोआव गाखोलांबाय आरो बे सिखांनायनि 50 दिनाव जाहैबाय गोथार जिउआ फैदों हालेलुया अब्लानिया गोथार जिउआ मानसिफोरखौ सुफुंदों आरो गोथार जिउआ जाहैबाय अराय समनि थाखाय फोथायग्राफोरजों थानो होननानै फैखाबाय हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय गोथार जिउखौ जोङो नेग्लेक्ट खालामो जिसुखौलाय फोरबो होननानै गाबज्रियो नाथाय जोङो बे फोरबोआनो दा गोथार जिउ जाबाय गोथार जिउ महरै नोंजों आंजों थायो बेखौ जों नाजावनो हाया बिनि मावनायखौ जों नाजावनो हाया माबायदिथो ख्रिस्टियान जाखो बेलाय सोरबालाय माथो अनलि जिजासनो अनलि हलि स्पिरिटनो अनलि फादारनो बिदिथ' नङाना गासैबो इन्टारकानेक्टेड हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै नाय सासे बेक्तिया जुदि थैयोब्ला थैनायनि उनाव बिनि आत्माखौ जुदि नुयोब्ला मा होनो बेखौ भुत होनो ना होना बे आत्मा होनो ना होना फासि नांनानै सोरबाया थैखांबाय अलरेडि थैखांनायनि उनाव बे
मानसिया जुदि जाखाङोब्ला बेखौथ' मा होनगोन गाज्रि जिउ फासिनांनायनि जिउ दा जिसु ख्रिस्ट'आ इसोरब्लाबो बे मानसि महरै फैदों नाथाय बे जिसुआ मानसि महरै थानायाव बे जाहैबाय मानसि बायदि जायगा थाइसेयावसो थादोंमोन जेरुजालेमाव नाजारेथआव जन्म जानानै बियो बे इजराइल एरियाखौनो गिदिंबाय थादों नाथाय जेब्ला बियो कालबारि क्रुसाव बलि जानानै 40 दिनाव गाखोलांबाय 50 दिनाव गोथार जिउआ फैबाय अब्ला गासै बुहुम जोबनायसिम बियो गोथार जिउ जानानै थाबायना थायाखै हालेलुया जिसुआ गोथार बिनिखायनो बे कालबारि क्रुसाव बलि जाबाय सानथामाव सिखांबाय आरो बिनिफ्राय हरनाय आत्माया जाहैबाय गोथार जिउ मुंख'जाबाय हालेलुया संसाराव मोननै रोखोमनि जिउ दङ मोनसेया जाहैबाय गोथार जिउ मोनसेया जाहैबाय गाज्रि जिउ हालेलुया जायखौ जोङो गाज्रि जिउ माने मानसिखौ नस्थ' खालामग्रा मानसिखौ बेमार लाबोग्रा मानसिखौ असान्ति लाबोग्रा नंगौना नङा दा बेखौ जों गाज्रि जिउ बुङो माने बे मोदायनि जिउ नोरोखनि जिउ नाथाय जिसुआ गावनो गोथार नालाय बे थैबाय थैनायनि उनावबो बिनि आत्माया गोथार नंगौना नङा बिनिखायनो जोङो हलि गस्ट होनो इंलिसाव माने गोथार जिउ हालेलुया होमबा बे गोथार जिउआ सोर जाखो बे गोथार जिउआ जाहैबाय इसोर हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै बे गोथार जिउआनो जोंजों अराय समनि थाखाय थानो होननानै फैखाबाय दानिया जुदि आं सोङोब्ला गोथार जिउआ सोर होनोब्ला मा बुंगोन गोथार जिउआ सोर होनोब्ला मा बुंगोन इसोर हालेलुया बुजिबाय दा जिसुआ कालबारि क्रुसाव गावनि मावनांगौखौ मावबाय पापनिफ्राय बोखांबाय नाथाय दा फोथायग्राफोरखौ सोर हेफाजाब होगोन गोथार जिउ हालेलुया सोरबाया जुदि हेफाजाब होग्राखौ लायाब्ला बेसे खस्थ' जागोन बाइबेलाव मोननै रोखोमनिल' हेफाजाब होग्रा हेल्पार होनो हहकारि होनो मोनसेया जाहैबाय हासबेन्डफोरनि हेफाजाब होग्राया जाहैबाय लेडिसफोर जेनेसिसआव लिरनाय दङ हेल्पार होननानै बुंदों हौवाफोराथ' मा जागोन मिथिगौ सप्तासेसो जुदि न'खरनि वाइफआ गैयाबा हिन्जावा गैयाब्लानो उल्थां फाल्थां जाजोबो ओमफ्राय फैनानै नुबाय आं गैयाबा मा जागोन बोसोरसे गैयाबा होननानै डायलग मारिसिगोन आरो हिन्जावफोरा ओरैनिखौ उल्थां फाल्थां जाजोबबाय खम गिदिर गिदिर डायलग मारो आरो इसोरानो जुदि बिदि हेफाजाब होनो थाखाय बानायखाबायबा हालेलुया दा जों जिसुखौ इसोर होननानै फोथायनायनि उनावबो जों फोथायग्राफोरनि थाखाय बिसासोफोरनि थाखाय हेफाजाब होग्राया जाहैबाय जुदिअ इसोरब्लाबो बे हेल्पार हिसाबै फैदों हेफाजाब होग्रा महरै हालेलुया सोरबाया जुदि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव हेफाजाब होग्राखौ अरायबो जुदि लानानै जिउ खुंदोंब्ला बे जाहैबाय फोथायनायाव बोलोग्रा सोरबाया जुदि हेफाजाब होग्राखौ नेग्लेक्ट खालामदोंब्ला रेबारानो जा पास्टरानो जा खै बोसोरनि ख्रिस्टियान जा बेजों खोथा गैया बे जाहैबाय आत्मायाव खमजुरि दुर्बल मोदैया जोबथिंगोन कबिराजनाव थ्रोब हाबहैगोन बियो हालेलुया प्रेज द लर्ड बेयावथ' रावबो कबिराजनि बुस्थु बाहायग्रा गैया दा हालेलुया बाइबेलाव एकदमबारे रोखाथार तन्त्र मन्त्र बाहायग्राया सोरगोआव थाङा होनदों नों आखायाव बाइबेलानो हम आर'जानो खालाम फास्टिं दा बेजों बाथ्रा गैया सोरबाया जुदि बे मोदायनि बुस्थु लाबोदोंब्ला बे मानसिया जाबाय सोरगोआव थाङा होननानै बुंदों निमाहा बिनांगोन बियो इसोरनियाव क्षमा बिनांगोन बियो अब्लानिया निमाहा मोनगोन हालेलुया प्रेज द लर्ड नाथाय गोबां समावनो जोंनि गेजेराव मा जायो मिथिगौ आंहा गोथार जिउ मोनबाय होननानै गावखौ गौरब खालामो नाथाय नोंनाव गोथार जिउ दंना गैया बिनि प्रमानखौ जोङो बाइबेलासो दिनै होगोन आंबो होआ नोंबो होआ बाइबेला दिनै प्रमानखौ होगोन जोङो फरायनि जहननि लिरनाय चैप्टार 14 भार्स 17 खौ बे इसोरनि जिउआ जाहैबाय सैथोनि आत्मा होनदों इंलिसाव बुंनो जाहैबाय दा हलि स्पिरिट इज दा स्पिरिट अफ ट्रुथ माने सैथोनि आत्मा सोरनियावबा जुदि गोथार जिउ दं होनोब्ला बे मानसिया सैथोआव थाबायनांगौ हालेलुया खांख्राइ बिमानि फिसाया माबायदि खांख्राइ बायदिनो जायोना जाया खांख्राइ गेद्दा गेद्दा थाबायना थाबाया खांख्राइ बिमाया आरो बिनिफ्राय खांख्राइ जोनोम लानाय गासैबो खांख्राइ फिसाफोरा खांख्राइ बिमा बायदि गेद्दा गेद्दा थाबायना थाबाया बोरमानिफ्राय जोनोम लानाया बोरमा बिमा बायदिनो जायोना जाया बोरमा बायदि मे होनगोन अखा फैबा सान्दुं दुंबा मेहे होनगोन नंगौना नङा मैदेरथ' जन्म जानाय नुफेराखै सिंहथ' जन्म जानाय नुफेराखै जिबौथ' जन्म जानाय नुफेराखै होमबा दिनै जों जुदि गोथार जिउ दं होनो जोङो बाइबेलाव जों मिन्थिगौ जिसुआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो सैथोआ आंजों नङाब्ला रावबो आफानिसिम सौफैया जहननि लिरनाय 46 बुंदों नाथाय जों सैथो इसोरनि फिसाज्ला जानानै मानो जों असैथोआव थानो हालेलुया जहननि चैप्टार 8 भार्स 44 आवथ' होनदों सैतानासो जागायजेननायनिफ्रायनो नंखाय बुंदोंनो सोरबाया जुदि नंखाय बुङोब्ला बे सैतान बिफानिफ्रायसो नंखाय बुङो बे बेक्तिया जों दिनै आखायाव बाइबेल हमनानै गिर्जायाव सानफ्रामबो गित खननानै सानफ्रामबो जोङो हालेलुया प्रेज द लर्ड बुंनानै जुदि थगायोब्ला जों सोरनि फिसा जागोन सैताननि फिसा ओमफ्राय आरो जोङो गावखौनो गोथार जिउ दं होननानै बिराद गोमोन बाइबेला बुंदों गोथार जिउआ जाहैबाय सैथोनि आत्मानो हालेलुया गोथार जिउआ इसोर नाथाय बिनि गुबुन मोनसे मुङा जाहैबाय बे जाहैबाय सैथोनि आत्मा सोरबा सासेया जुदि गोथार जिउजों दैदेनजादोंबा
बिनि सालाय बिजौआव जाहैबाय सोलायनाया थानो हाया। जुदियाव बे माब्लाबा थगायनायनि हुदा दङब्ला बे सोलायनाया एसे खस्थ' जागोन। थेवब्लाबो थगायब्लाबो बे उन्दुनो हानाय नङा। आं मानो थगायफ्रांखो, आं मानो सोलायफ्रांखो, फोरबो आंखौ निमाहा खालाम होननानै खत्त' निमाहा बियो। आरो गावखौ गोथार जिउ दं होनो थगायनाया जेबो नङालै, थगायनाया जेबो नङा। बिराद सालाखि, साननो गोनां गोथार जिउ नङा बियो। हालेलुया। दिनै बेनिखायनो जों सैथो आत्माखौ सिनायनांगौ। सैथो आत्माया जाहैबाय गोथार जिउ, आरो सैथोआव थाबायग्रा मानसिनावसो गोथार जिउआ दैदेनो। हालेलुया। एग्जाम्पल, बे महिमा सिस्टारा जुदि बेयाव जुदि गोबोरखिखौ लिरला जोबनानै पास्टर जिराय, आलासि जिराय होनब्ला जिरायगोन सोरबा? आब' जिरायगोन नोङो गोबोरखि थानायाव? दख'ना गाननानै फैदों, नांला जोब्बाथाय आरो बोरै लामायाव ओंखारलांगोन? जिरायनाय नङा। गोदोआव हमनानै सरसोमबाबो जिराया। दा गोथार जिउखौ नोङो जेसेबां खुद्रि आर'ज खालाम मालाय अबाव फैगोन? गोसोआनो जुदि लेथ्राबा, गोसोआनो जुदि गेसावबा, गोसोआनो जुदि सैथोआनो गैयाब्ला। बिनिखायनो जों जुदि गोथार जिउजों सुफुंजानोब्ला जोंनि गोसोआ हृदया गोथार जानांगोन। जुदियाव जों मानसि हिसाबै पापि, जोंनियाव पापनि गियाना दङ, पापनि साननाय हनाया दङ, नाथाय जों सोलायनो गोसो जानांगोन। गाज्रि लामाखौ, गाज्रि बुंनायखौ, गाज्रि साननायखौ नागारनो जों हास्थायनांगोन आरो इसोरनि प्रति जोङो गांनांगोन। फोरबो आंनो नोंनि जिउखौ नांगौ। अब्लानिया बे गोथार जिउआ फैनानै हेफाजाब होगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। जों साननो नाङा दे, दिनै जोंनि मेहनतजों मानसिया धोनि जायो। हालेलुया। साख्रिजों मेहनतजों धोनि जाया। थाखाया मानसिखौ धोनि खालामा। बाइबेलनि बुंनाय बायदिब्ला धोनि बेक्ति बिखौ बुङो, बोर गोनां बेक्तिया बिखौसो बुङो, इसोरनि धोना बिखौसो बुङो, जायनियाव माने दुखु खस्थ' गैया होनदों। जेब्ला इसोरा ब्लेस खालामो, when God release his blessing, then he had no sorrow. माने जेब्ला इसोरा बोर होयो सासे मानसिखौ, अब्ला बे जाहैबाय दुखुखौ दादेरा होनदों। हालेलुया। नाथाय दिनै संसारनि मानसिफोरा दिनै सिटियाव थां, बेथ' बारा गिदिर सिटि नंबावासो। गुवाहाटिया जोंनि नर्थ इस्टनि थाखाय एसे देरसिन सिटि। सिटियाव थां, क्ररपति दङ, मोनथाम मोनब्रै बिल्डिं दङ, नाथाय बिसोर बुंदों दिनै गोसो सिङाव इनार पिस गैया, गोजोननाय गैया। नागिरबायदों, जिसुखौ फोथायबायदों दिनै। हालेलुया। मानोनो होनबा बोसोनाव लिरनाय दङ, मानसिया गावनि मावख्रुबनायजों धोनि जाया, नाथाय इसोरनि बोरासो मानसिखौ धोनि खालामो। हालेलुया। जाय बेक्तिनि न'खराव दिनै इसोरनि बोर दङ, बे बेक्तिनियाव जाहैबाय दुखु खस्थ' गैया होनदों। हालेलुया। दिनै जोंनो बोरखौ नांगौ ना नाङा? बे बोरखौ जुदि जोङो मोननांगौब्ला, हालेलुया, जों बोरखौ नाजावनो थाखाय रेडि जानांगोन ना जानाङा? बाइबेलाव ओरैबायदि लिरनाय दङ, गाज्रि देक्सिखौ मिन्थियो दा? बिनि भाषायाव मा होनगोन? खान्था होनगोन ना? कुकाराव नोङो बे अलरेडि जाखोन्दा कुकाराव माइरं गोदान होनानै नोंखौ सङा, बेखौथ' नों साफा मानजिनानै गोदान खालामो ना खालामा? बाइबेलाव बिदिनो बुंदों। जोंनि जिबनावबो इसोरा जाहैबाय मैल्यबान, बे इसोरनि आशीर्बादखौ लुनानै होआ जेब्ला जोंनि हृदया नाजावथावना जाया। हालेलुया। जोंनि गोसोखौ, जोंनि हृदयखौ जोङो गोथार लाखिनांगोन ना नाङा? जों गासै गाज्रिखौ नागारनानै जोङो मोजां लामाजों थाबायनो आवगायनांगोन ना नाङा? अब्लानियासो इसोरा जाहैबाय बे मैल्यबान इसोरनि आशीर्बादखौ जोंनो लुनानै होगोन। हालेलुया। आरो दिनै बे आशीर्बादासो जोंखौ उन्नति खालामगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। अनलि थाखाया जाहैबाय उन्नति जाया। हालेलुया। अनलि बारि बागाना जाहैबाय मानसिखौ उन्नति खालामा। उन्नति माया खालामो? इसोरनि बोरासो मानसिखौ उन्नति खालामो। हालेलुया। बारि बागान थानानै बेंक एकाउन्टाव 10 लाख थानानै मा जानो? किडनियानो फेलबालाय मा खालामगोन नोंलाय? हालेलुया। नोंनियाव जुदि 3 थाला 4 थाला बिल्डिंआनो दङ, थाबायनोनो हाया, पेरालाइस बालाय मा खालामगोन नोंलाय बिल्डिं थानानै? नुबोदों, गोबां न'खरफोरखौ जोङो नुबोदों। जरस' दङ थाखा फैसा, मोजां बुस्थुखौनो जानो हाया, अमा बेदर दरसे जाबानो हाइ प्रेसार, जानोनो हाया। माथो लाब जाखो? बिदिया माबोरैथो बोर जाखो? इसोरनि बोराव जाहैबाय दुखु गैया होनदों। हालेलुया। इसोरा मजेसनो बोरखौ रिलिज खालामदों। बे थैनायसिम 120 बोसोरसिम बिनि मेगननि रसनिया, बिनि देहाया जाहैबाय लोरबाङानो जायाखैनो। इसोरनि बोरा बिदि। हालेलुया। इसोरनि बोरा जाहैबाय मोनसेल' नोजोरजों नायजाया। इसोरनि बोरा जाहैबाय मोनसे पेकेज बायदि। थांनानै थानायाव जों जाहैबाय कमप्लिट जेब्ला जोंनियाव इसोरनि बोर थायो। आरो बे इसोरनि बोरा जाहैबाय इसोरनिफ्रायसो फैयो। आरो बे इसोरनि बोरखौ लानो थाखाय जोङो जिउनि मेगना गेवनो नांगौ। जों आत्मिक जानो नांगौ। आत्माजों जोङो सुफुंजानाय जानो नांगौ। जोङो फरायनि 1 Corinthians chapter 2 verse 14। Praise the Lord। दिनै थाखुमानाय गियानखौ बोरै नों बुजिगोन?
जेब्ला जोंनि जिउनि मेगना गेवा हालेलुया नङाबा नों सानगोन गिर्जायाव थांबाय कारेन्ट पस्ट बायदि मेथाइ खनबाय फैबाय हिसान सोंनाय बायदि आरो जेबो परिबर्तन गैला जिउआव जेरै गोरानमोन ओरैनो गोरान क्रिसमास बारलांबाय गुड फ्राइडे खालामबाय बारलांबाय 40 दिन फास्टिंआ थांबाय थेवब्लाबो गोरान मानो दिनै मानसिफोरा जादों खारना जाबाय जिउनि मेगना गेवाखै बिसोरो जाहैबाय जिउखौ बिसोर हामलायाखै बिसोर जाहैबाय गोथार जिउजों बिसोरो दैदेनजानो हास्थायाखै हालेलुया दिनै जिउआ जुदि फोरोङाब्ला रावबो जिउनि बिषयखौ बुजियानो हालेलुया दिनै जिउआ जुदि फोरोङाब्ला आरज खालामबाखि गोलैयो होननानै दाबो कमप्लेन खालामगोन हालेलुया आरज खालामबाखि टिटि टाटा टट' टाटा होनो इखि इसोरनि बिलाय सैताननिसो होनगोन मानो होनबा बिसोरो जाहैबाय मेगना गेवाखै हालेलुया जि दिनखालि जोंनि जिउनि मेगना गेवगोन ओइदिनखालि जों बुजिगोन इसोरनि रायजोआव जों जेसेबां मिन्थिगौ बुजिगौ आं बेसेबां गियान दङ आंनि साननायनि गियानाव जाहैबाय इसोरा गियानखौ दोनखोमानानै दोनदों आं जेसेनो नागिरगोन एसेनो मोनलांबाय थागोन बिनि गियानखौ आं संसाराव थासान्दि नागिरनानै रोंजोबनो हाया फोजोबनो हाया हालेलुया महिमानिफ्राय गुबुन मोनसे महिमा गोथारनिफ्राय गुबुन मोनसे गोथारथियाव जोङो गाखोलांबायसो थायो माब्लाबाबो जोबनानै थाङा प्रेज द लर्ड हालेलुया दिनै जोंनो गोथार जिउ नांगौना नाङा गोथार जिउ नङाब्ला जों आगानसेबो आवगायनो हाया जिउनि बिषयखौ जेबो बुजिया दिनै गोबां मण्डलिफोरा गोबां ख्रिस्टियानफोरा दिनै बुजिनो हायाखै खारना जाहैबाय बिसोरो जिउनि थाखाय गाङाखै प्रेज द लर्ड हालेलुया आरो जिदिनखालि नों जिउखौ नागिरगोन इसोरनि जिउनि थाखाय गांगोन अब्ला नों सुफुंजागोननो नों बुंनो हागौ आं बाप्तिस्मा लानायाव मोनखाबाय नाथाय नोंखौ महरल'सो बुदों नोंखौ सानफ्रामबोनि जिउ खुंनायाव दैदेनाखै हालेलुया प्रेज द लर्ड गोबां समावनो जोङो जेब्ला उन्दुगोन गोथार जिउनि उपस्थिति थायैनि थाखाय सिमांफोराव मानो सैमा गोसोमजों होसो जायो जिबौजों मानो सौनो होसो जायो सिमाव मानो हौवाफोरनियाव हिनजावफोर जानानै उन्दुनो फैयो हिनजावफोरनियाव मानो हौवाफोर जानानै लाइन मारिनो फैयो बेफोर जाहैबाय गासैबो जिउ मुलुगाव जाहैबाय मोदायफोर बियो आरो जेब्लानो बिदि जागोन अब्लानो नोंनि आत्मिक जिबनखौ बे मोदायफोरा हमथानानै दोनगोन नोंखौ बोर फैनांगौब्लाबो खाजोबनानै दोनबाय नों बोरखौ बोरै नाजावगोन बेनिखायनो जिउआव जेब्ला नों अर जागोन जिउनि बोलोखौ लानानै नों जेब्ला आवगायगोन सिमाङावबो मोगथाङावबो नोंखौ मोदाया हमथानो हाया नाय जिउ मुलुगाव जाहैबाय जेब्ला जों उन्दुलाङो बेयाव जाहैबाय जोंनि आत्माया एक्टिभ जायो आरो बे आत्माखौ जाहैबाय गाज्रि जिउफ्रा एटेक खालामो जेब्ला जों जिउआव अर जाया गोथार जिउजों दैदेनजाया प्रटेक्शन थाया हालेलुया आरो जोंनि जिबनाव जाहैबाय जों हमथा जानाया थायो जेब्ला जोंनि जिबनाव जाहैबाय गोथार जिउनि बोलोआ थाया बेनिखायनो बाइबेलाव बुङो जिसुनि सेलाफोरखौ जिसुआ थाथ' नोंसोरो बे जायगायावनो नेबाय था जेब्लासिम गोजौनिफ्राय गोथार जिउखौ आं रिलिज खालामा अब्लासिम जायगा थाइसेयावनो जथा हालेलुया जेब्ला गोथार जिउआ फैगोन अब्लासो नों बोलो फैगोन जायनियाव गोथार जिउ दङ जायनि सायाव फैदों बे अभिषेकआ बिनियावसो बोलो दङ नङाब्ला बोलो गैया जोङो फरायनि एक्सनि लिरनाय चैप्टार 1 भार्स 8 थिनहरजानायनि 1 नि 8 बेयाव मा होनदों जेब्ला नोंसोरनि सायाव गोथार जिउआ फैगोन होनदों बिनि सिगाङावनो अलरेडि जिसुनि सेलाफोरनि गोसो सिङाव गोथार जिउआ खामानि मावखाबाय गोथार जिउआ खामानि मावनायखायसो बिसोरो जिसुखौ इसोर होननानै नाजावनो हादों दिनै गोसो सिङाव अलरेडि गोथार जिउआ जिसुआनि दि सैथो इसोर बेखौ फोरोंखाबाय आरो बे खामानि मावनायखायसो जों जिसुखौ इसोर होननानै नाजावदों नाथाय बेखिनिजोंल' जथेस्थ' नङा जिसुआ बुंदों नोंसोरो नेथ' जेब्ला नोंसिनि सायाव होनदों हालेलुया जेब्ला जोंनि सायाव गोथार जिउनि अभिषेकआ फैगोन गोथार जिउआ फैगोन अब्लासो जों बोलो मोनगोननो हालेलुया सैतानजों नांनो जादु थनानि बोलोजों नांनो गाज्रिजों नांनो समयसाजों नांनो बेमारजों जुद्ध नांनो देरहालांनो अब्लासो जों बोलो मोनगोन आरो गुबुननो जोङो बिखा होदानानै जोंनि जिसुआनो सैथो इसोर होननानै जों प्रमान होनो हागोन होनदों गिनाय थानाय नङा हालेलुया दिनै गोबां ख्रिस्टियानफोरा माने गिख' मेडिकेलाव फर्म फिलाप खालामबा हिन्दु ना ख्रिस्टियानबा हिन्दु होननानै लिरनानै हरो बेलेग थैनायनि बिजि होजानो गिनानै आरो जों इसोरनि मानसियालाय मानो गिनो हालेलुया जों सैथोआव थाग्रा मानसि जों सैथोखौनो खालामगोन सैथोखौनो मावगोन सैथोखौनो बुंगोन सोरबा बायदियाथ' बाजाराव होनबा प्रेस द लर्ड होनबा प्रेस द लर्ड होनो गियो बै जि गोमो गानग्राफ्रा होसोगोन नामा गोजा गानग्राफ्रा होननानै आरो जोंनियाव इसोरनि जिउ दङब्ला जों माखौ गिनो हालेलुया प्रेस द लर्ड बुजिदों दा जाय जिउआ आंनियाव दङ बे जिउआ जाहैबाय संसाराव थानाय जिउनिख्रुइ गेदेरसिन जों जाहैबाय गोरना ज' सलायग्रा अजाजोंनो जों चेलेन्ज खालामो खोमोन दोंसेबो सोमावनो हायालै नोङो होननानै बुंहैलाय जोङो फेस टु फेस थांनानै हालेलुया जायखौ एरियायाव गिग्लुंजोबो मानो होनबा दिनै बोसोना बुंदों जायहा दिनै नोंनियाव दङ बे जिउआ जाहैबाय
संसाराव थानाय जिउफोरनिख्रुइ गिदिरसिन से जहननि चैप्टार 4 verse 4 जोंनियाव थानाय जिथु गोथार जिउ बे गोथार जिउआ जाहैबाय संसाराव थानाय गाज्रि जिउफोरनिख्रुइ बोलोगोरासिन दिनैलाय मानोथो जों जेननो मानोथो जों खारनो मानोथो जों गिनो आर्मिफोरनि डायलग गायदोंना जरदार गैया बम्बार गैया कारगिल जुद्ध में थाङोब्ला दुश्मनिफोराबो गावगासिनो ओरै गावगासिनो गिनानै जुदि ओरै उनफिनोब्ला उननियाथ' थि गावबाय दुब्ला नंगौना नङा गिनानै जुदि खारोब्ला शत्रुआ गावहरगोन ना गावहरा आरो जों जुदि जोंनियाव थानाय जिउआ जुदि बोलोगोरासिनबा संसारनि समस्याखौलाय जों मानो गिनो बे दान्दिसेनि दुखु खस्थ'खौलाय जों मानो जेननो हालेलुया दानि समस्याखौलाय जों मानो साननानै जोङो जेननानै जों सारेन्डार खालामनो मोदायनो गावखौ मानो गथायनो मोदायाथ' दा जों जुदि सारेन्डार खालामोब्ला मोदायाथ' जोंखौ उल्थां फाल्थां खालामनानै बोसोरसेबो जोरनो होनाय नङा दुब्ला दुब्लि खालामजोबगोन बेनिखायनो जों मानो गथायफिननो मोदायनो गावनि जिबनखौ जों नांगोन देरहानाया जोंनि जाय जिउआ जोंनियाव दङ बे जिउआ जाहैबाय बयनिख्रुइबो बोलोगोरासिन दिनै जुदि बे बोलोगोरा इसोरानो जुदि नोंजों अराय सम थानो होननानै फैबायबा जोंनि बे हृदयखौ जों जेब्लायबो साफा लाखिनांगौ हालेलुया जोंनि साननाय हनाया जेब्लायबो इसोरनि फारसे गोथार जानांगौ जुदिअ आं इसोरखौ मिन्थियै समाव आं गाज्रि बुंदोंमोन गाज्रि लामाजों थाबायदोंमोन जानला मानला नबां जाबां उदायै बाथ्राबो रायलायदोंमोन एबार बाथो जि बाथ्रा गगोन सैथो बाथ्रा गनांगौ हालेलुया जि बाथ्रा गगोन जोंनिफ्राय लुखांजानाय बाथ्राया गनांगौ जि बाथ्रा गगोन अननायनि बाथ्राया गनांगौ एनायनिनि नङा नायनो बालायनाय नङा गावस्राज्लायनाय नङा नाथाय खौसेथिनि अनलायनायनि लुखांलायनायनि बै मण्डलि सोंखारिलायबाय थानायनि सम गैला हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो फै बे जिउआसो जोंखौ बोलोगोरा खालामगोन बे जेरै गोथार जिउ हेफाजाब होग्रा महरै दायो बियो फैखाबाय नाथाय जोंसो नाजावनांगोन बेखौ मानिनानै सोलिनांगोन आरो बे गोथार जिउआ जेब्ला नोंजों लोगोसे थागोन अब्ला नों बेखौ सैथोजों नों हेन्डेल खालामनानै थाबायनांगोन हालेलुया नों जाहैबाय नोंनि गोसो बायदि नंला इसोरा मा बुंदों बिदिसो सोलिनांसिगोन हालेलुया रायजोआ मा बुंदों बिदि नंला जिसुआ मा बुंदों बेजोंसो सोलिनांगोन मानो होनब्ला जायहा दिनै जिसुखौ अनो जिसुनि हुकुमफोरखौ मानियो बिनिनो बे गोथार जिउखौ होनाय जायो जोङो फरायनि जहननि लिरनाय 14:15 बे सासे हेफाजाब होग्रा सोर गोथार जिउ जिसुखौ जुदि अनोब्ला आरो जिसुनि बोसोनखौ जुदि मानियोब्ला बे गोथार जिउआ जोंजों थागोन हालेलुया दिनै आरो जिसुखौ जुदि जों अनोब्ला बिनि हुकुमखौ जुदि जों मानियोब्ला इसोरा जाहैबाय जों मेगनजों नुफेरि खोमाजों खोनाफेरि गोसोआव सानफेरि बोरखौ थामथिम खालामदोंमोन जायहा जिसुखौ अनो जायहा दिनै जिसुनि थाखाय फाग्ला फाग्लि खायसेयाथ' मबाइलनि थाखायसो फाग्ला फाग्लि ना दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरा एकदम पाबजिनो माबा फ्रि फायारनो एकदमबारे मोनाबाथाय एकदमबारे बाहा बिराद रागा आरो इफोरनि फाग्ला फाग्लि जायोब्ला सानसे जोबस्रांगोन नोङो बेखार जागोन नोङो बिफानि समाव साख्रि मालाय मा जानो नोंनि समाव जेबो थानाय नङा सैमा मासेयानो थानाय नङा मावजि मासेयानो थानाय नङा बिनि थाखायनो जिसुनि जुदि फाग्ला फाग्लि जायोब्ला उन्दै समनिफ्रायनो अब्ला मा होनदों जिसुआ मेगनजों नुयि खोमाजों खोनायि गोसोआव सानफेरि बोरखौ थामथिम खालामनानै दोनदों हालेलुया दिनै आं मेगनजों नुफेरि खोमाजों खोनाफेरि गोसोआव सानफेरि बोरखौ आं बुहुत मोनदों हालेलुया जुदिअ आंनाव गाइड खालामग्रा मानसि गैयामोन नाथाय थेवब्लाबो इसोरानो आंखौ गावनो मालिक जानानै गाइड खालामनानै दिनैसिम आं नुबोदों बिनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै जेसेबां साफ्रोमबो जिसुखौ जुदि अनोब्ला मेगनजों नुफेरि गासैबो बुंनो आं जुदि जिसुखौ अनोब्ला मेगनजों नुफेरि खोमाजों खोनाफेरि गोसोआव सानफेरि बोरखौ इसोरा आंनि थाखाय थामथिम खालामबाय बबेयाव फरायनि बेखौ 1 Corinthians chapter 2 verse 9 नों माब्लाबाबो जाफुंगोन होननानै सानफेराखै नाथाय जिसुखौ जुदि अनोब्ला बे जाहैबाय नोंनि जाफुंगोन होननानै सानफेरिखौबो जाफुंहोगोन हालेलुया जायखौ नोंनि मेगना नायनानै नुहुरस'आ बिदि बोराबो नोंनियाव जाफुंगोन जायखौ नों खोमाजोंनो खोनाफेराखैमोन ओरैबायदि सोमोनांथाव बोरा नोंनि थाखाय थामथिम जानानै दङ नाथाय जिसुखौ अननांगोन हालेलुया जिसुखौ अनब्लानो जिसुनि हुकुमखौ मानिब्लानो गोथार जिउआबो नोंजों लोगो लोगो खामानि मावगोन मानो होनबा बे गोथार जिउआनो जाहैबाय दा बे फोरबोआनोसो गोथार जिउ नंगौना नङा हालेलुया गोथार जिउल' होननानै गाबज्रिगोन जिसुनि बोसोनखौ मानिला अबावथो गोथार जिउ थालायखो अबावथो हेफाजाब होलायखो अबावथो फोरोंलायखो हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो फै जोङो नायनि जहननि लिरनाय चैप्टार 14 आव थांदो 21 नाय बेयाव मा बुंदों
जेब्ला नोङो जिसुखौ अनगोन अब्लानिया बै आफायाबो जिसुखौ अनग्राफोरखौ अनगोन होनदों आरो बे जिसुआनो गावनो नोंजों थानानै मेनिफेस्ट नुजाहोगोन प्रकाश खालामगोन नों जुदि जिसुनि सेलाब्ला नोंखौ जाहैबाय उमुग नोजोरजों नायला नोंनियाव जाहैबाय जिसुआनो थानानै खामानि मावगोन हालेलुया दिनै जुदि आं इसोरनि दासब्ला सैथो दासब्ला आंजों थानानै आंनि बोलोजों आं मावाखै नाथाय जिसुआनो गावनो नुजाहोगोन गावनि बोलोखौ खिन्थु जोङो जिसुखौ अननांगोन ना अननाङा हालेलुया जिसुखौ जुदि अनाब्ला बिनि हुकुमखौ जुदि मानियाब्ला बे जाहैबाय जोंजों थानानै बे जेसेबां बे बाइबेलाव लिरदोंबाबो बेखौ मावफुंनाय नङा दिनै बाइबेलाव जेसेबां लिरदों बियो बेखौ मानो मावफुंदों खारना जाहैबाय बेखौ आं अनदों बिनि हुकुमखौ मानिदों बिनिखायनो बियो आंजों थानानै गावनि बोलोखौ नुजाहोदों दिनै नोंथांमोननि जिबनावबो जुदि इसोरा जुदि गावनि बोलोखौ नुजानांगौब्ला जिसुखौ अन बिनि बोसोनखौ मानि अब्लानो बिनि मावनाया बे हि उइल मेनिफेस्ट बे मेनिफेस्टेसन खालामगोन नोंथांनि जिबननि सुबिदा दिनै जुदि बेखौ नांगौब्ला थामथिमसा हालेलुया प्रेज द लर्ड आरो यां जेनेरेसनफ्रा मिथिगौ नांगौ बे जेनेरेसना जाहैबाय यां जेनेरेसनखौ देरबोनाय सेंग्रा सिख्ला जोहोलावफोरखौ गोथार जिउआ लुफावनानै होगोन आरो बिसोर जाहैबाय इसोरनि थाखाय बोलोगोरायै खामानि मावगोन जेसेबां बिमा बिफाया मावदों बिदि डाबल मावगोन हालेलुया जेसेबां बिमा बिफाया बोर मोनदों बोराय बुरैया बिनिख्रुइ डाबल जाहैबाय यां जेनेरेसना बोर मोनगोन मानो होनबा आं बेयाव जाहैबाय बोरायफोरखौ आङो नेग्लेक्ट खालामदों बिदि नङा नाथाय बोरायफोरनिख्रुइ रासिन दा जाहैबाय यां जेनेरेसनखौ इसोरा बांसिन बाहायदों बे मुगायाव हालेलुया प्रेज द लर्ड आं मानो होनब्ला 16 इयार्सनिफ्राय जिसुजों थानानै आं मिथिबोगौ खम समनिफ्रायनो आंखौ बहुत बाहायदों इसोरा हालेलुया दासिम बाहायदों आरो जोंनि मानसिफोरा सानो पास्टर जानांगौब्ला एनयन्टेड दा जानांगौब्ला खानाया एसे सानस्लास्ला आरो जाबावनांगौ खानाया मोननांगौ दारिया एसे जामाव जानांगौ अब्लासो एकदमबारे मोजां पास्टर एबारेन्ट सानो इसोरनि एकदमबारे अभिषेक नाथाय जेरिमायाया जेब्ला 14 बोसोरमोन बे समावनो इसोरा लेंदों अब्ला जेरिमाया बुंदों प्रभु आंथ' उन्दैसो गथ'सो आंनि बाथ्राखौ सोर खोनागोन ओइ बुरबक दागि आंसो थानानै रायलायगोन ओंखारबो खम बैसोआवनो 14 बोसोरावनो बे सोमोनांथावै देशनि थाखाय बियो भबिष्यतबाणी होदों हालेलुया सेंग्राफोर जिदिनखालि पाबजिनि मबाइलनि फाग्ला जागोन हिदिनखालि सिखाया साख्रि मावमालाय मा जानो सानसे मावजि मासेयानो थानाय नङा बेनिखायनो जिसुनि थाखाय हालेलुया जिसुखौ जुदि अनोब्ला मानियोब्ला नाय मेगनजों नुयै खोमाजों खोनायै गोसोआव सानफेरै बिदि बोरखौ लाबोगोननो हालेलुया मा थिग बरमा बायदि जायगायावबो फरेननि बुवारिबो लाबोनो हागौ इसोरा जुदि ब्लेस खालामोब्ला नाथाय इसोरनि इच्छाजोंथ' थाबायथारनांगोन हुकुमखौथ' मानिथारनांगोन हालेलुया प्रेज द लर्ड बिनिखायनो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों सोरबाया जुदि इसोरनि खामानि मावनानै दासिमबो जुदि साइकेल बोरियाव सालायगासिनोब्ला आंहा जाहैबाय कुइसन दङ बे जाहैबाय इसोरनि बोरखौ रिसिभ खालामनो हायाखै आरो बिनि जिबनाव जिउनि मेगना गेवाखै सोरबाया जुदि इसोरनि दासब्ला जाहैबाय बे जाहैबाय ब्लेसिंखौ लानानै आवगायनांगौ हालेलुया जों डिक्लेयार खालामदों बे सुइफ्ट डिजायारसो जों लादों जोंनि मिनिस्ट्रियाव खारग्राया स्करपिअ जागोन आरो जोंथ' नुबाय धोनि मानसिफोरा सप्तासेयाव गारिखौनो दिरुननो गियो जोंनियालाय माथो साइकेल बायदिसो खारो गारिया हालेलुया बबेनिफ्राय फैयो बोरै मेनेज खालामो बोरै सोलिगासिनो गथ' गथाय फोरोंनाय दङ फरायनाय दङ बासनि फि होनांगौ मान्थलि फि होनांगौ टिउसन फि होनांगौ बिनिखायनो आं बुंनो नागिरदों इसोरनि बोरा जाहैबाय कमप्लिट हालेलुया अकल इल' इसोरनि बोर जानो हाया बेयाव जाहैबाय कमप्लिट बेयाव जाहैबाय दुखु गैयानो इबो थागोन गासैबो थागोन हालेलुया प्रेज द लर्ड जेब्ला नों बोथिसे न'आव ज' जागोन अब्ला नोंहा गोजोननाय मोनगोन बे जाहैबाय इसोरनि बोर बेदर फिसा थासेयावबो सासे ओरै खनाखै थ्रोब सासे ओरै उल्था थ्रोब सासेया सिगां जाग्रोनो सासेया उन जाग्रोनो माबायदि जागोन बिलाय हालेलुया प्रेज द लर्ड बोर नांगौना नोंहा दिनै आवगायनो लुगैदोंना लुगैयाखै हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो फै खालि आंल' इसोरनि गोथार जिउजों सुफुंजानाय बिदि नङा हासबेन्ड वाइफ गथ' गथाय गासिबो कमप्लिट सासेयाल' सोरगोआव थांगोन सासेया थालांगोन बे दिनखौ सहायनानै थानो हानाय नङा बे दिना जुदि फैयोब्ला बेनिखायनो सोरबाया जुदि इसोरनि न'खरब्ला इसोरखौ फोथायग्राबा गासै न'खरानो इसोरनि जिउजों सुफुंजानाय दैदेनजानाय जानांगौ जेब्लायबो जिउनि बाथ्रा रायलायनानै गथ' गथायफोरखौ जोङो जिउआव लुखांनो नांगौ दानिफ्रायनो
नङाब्ला सानसे जुदि फोरोङाब्ला सानसे जाहैबाय बे सैताना मबाइलनि जुगिदे लोगोनि जुगिदे गाज्रिखौ फोजोबगोन अब्लानिया बिमा बिफानि बुंनाया रज'नाय नङा लोगोआ मा बुंदों संसारा मा बुंदों बिदि सलिगोन आरो सानसे हाय हाय होननानै खाफाल बुब्लाबो मोननाय नङा आरो बे समफोरा फैनि सिगाङावनो दानो थामथिम जानायखै हालेलुया आंल' गोख्रों जागोन बिदि नङा दा जाहैबाय गावनि न'खरखौ गावनि गथ' गथायखौ लानानै जिसुनि फैनाय समखौ नेनानै थानायनि सम मा समाव जिसुआ फैगोन बेनि गेरेन्टि गैया खिन्थु फैनोसै मुगाया खाथि बेनिखायनो फै जों रेडि जानि जों इसोरनि जिउखौ लानानै आवगायनि दिनै न'खर लुखांनायाव न'खरखौ सान्ति खालामनायाव गथ' गथायखौ गाज्रिनिफ्राय बासायनानै लाखिनायाव इसोरनि जिउआसो हेफाजाब होगोन हरावल'सो गथ' गथाया जों थायो 8टा 9टा जाबानो बाहेराव थाङो 3टा 4टा जाबा थायो बांसिनथ' बाहेरनि संसारनि जागतिक बिसयफोरासो हाबजोबो होमब्ला बै जागतिक बिसयनिफ्राय दा बिमा बिफाया जाहैबाय थांनानै बिसोरजों स्कुलावबो जिरायबानो हाया कलेजावबो जिरायबानो हाया होमबा सोर बासायगोन बिसोरखौ इसोरनि गोथार जिउआसो बिनिफ्रायनो दानिफ्रायनो जों गियान सोनांगौ दानिफ्रायनो जों गावनि न'खरखौबो थामथिम खालामनांगौ गुबुनखौबो बोखांनांगौ प्लास गावनि न'खरखौबो जोङो बोखांनांगौ गावनि गथ' गथायखौ लानानै जों आवगायनांगौ हालेलुया प्रेज द लर्ड बुजिदों दा आरो दिनै जुदि गोथार जिउआ थानानै जुदि जोंनि जिबनाव खामानि मावोब्ला गोथार जिउनि नुजानाय मावनाया रोखाथार बिनि बोलोफोरा सोमोनांथाव हालेलुया जिसुनि सेला पत्रोस जेब्ला मोनसे गामिजों थांदोंमोननो मानसिफोरखौ सासे सासे आर'ज खालामनो सम गैया गोथार जिउजों जेब्ला सुफुंजानानै पत्रोसआ अब्लाहाय मा जाबाय मानसिफोरा सानबाय ओरैबायदि फोथायनायजों फैबाय पत्रोसनि साया नांब्लानो बेमारिया हामगोन जब्राफ्रा गागोन होननानै फोथायनायजों फैबाय आरो जब्राफ्रा गादों बेमारिया हामगोन हालेलुया जेब्ला गोथार जिउआ फार्स्ट फैजेनो थोनहर जानायनि दुइयाव पत्रोसआ जेब्ला बियो गोथार जिउजों सुफुंजानानै नासा बायदि जाबाय अब्ला फुङावनो लोंबायलै हनै मोखांखौ बेजों सुबाय होनदों नाथाय अब्ला बे बुंदों गोथार जिउआसो जोंखौ सुफुंदों नाथाय मानसिफोरनि नोजोराव बे फेग्लुनाय हनै दारु फाग्लाफोरा जादोंना जायाखै थोनहर जानायनि दुइयाव मानसिफोरा सानदों बिसोरो जौ लोंनानै फेग्लुंदों नाथाय गोथार जिउजों सुफुंजानानैसो फेग्लुंदों जेब्ला गोथार जिउजों सुफुंजायो अब्ला बिनि थाबायलांनाय साया नांब्लाबो बेमारिया हामदों हालेलुया ओरैबायदि फोथायनाय लानानै फैदों इसोरनि दासआ जुदि थाबायलाङोब्ला मानो होनबा बे गोथार जिउजों सुफुंजानाय सासे इसोरजों सायख'जानाय दास बियो बिनि साया नांलांब्लाबो हामगोन आर'ज खालामनो सम गैयाब्ला होनबाय हाममारदोंनो साया नांनाय समावबो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आं बेखौनो थुलुंगा होनो नागिरो पत्रोसनि समाव जुदि जादोंब्ला दाबो जायो आं जेबो आर'ज खालामा बे जुदि फोथायनायजों नाजावोब्ला आं साया फोनांगोन नाय एन'इन्टेड मानसिनि सायाबो पावार थायो इसोरजों अभिषेक होजानाय इसोरनि दासनि सायायाबो खामानि मावो नै आब' पत्रोसनि साया नांदों जिसुनि दास आरो बे एन'इन्टेड मानसिनि साया नांनायावनो इसोरनि गोथार जिउआ दांनानै मानसिफोरा जब्रानिफ्राय सिखा जादों ओरैबायदि फोथायनायजों फैदों आरो दिनैबो बे इसोरा जाहैबाय नाय इसोरा जुदि आंनो अभिषेक जुदि होदोंब्ला बे आंनियाव थानाय अभिषेकआ बे सायानि जुगिदिबो खामानि मावगोन नाय बयबो नाय ओरै नाय आं सायाखौ फोनांनि नाय नुदों दा सायाखौ ओरै फिदिंबानो मा जागोन नाय नै साया नांसिगोन दै हालेलुया बुजिदोंना बुजियाखै गड ब्लेस इउ आब' बांसिन बोर होथों आंनि उनाव बुंखानि आफा इसोर दिनै आं आंनि जिबनखौ नोंनियाव गथायदों आंनि साननायजों मावनायजों बुंनायजों सलिनायजों नोंनि बेरेखायै गोरोन्थि मावफ्लांदोंबा नों आंखौ क्षमा खालाम प्रभु जिसु आं दिनै आंनि जिबनखौ नोंनियाव गथायदों आं दिनै नोंनि गोथार थैनि सुस्रांनायखौ नाजावदों आंनि जिबनखौ नों दैदेन नों बाहाय आं नोंनोनो गथायदों गोथार जिउनि अर फाया फाया Fire! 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 I release fire! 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 I release fire! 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 I release fire! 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 Nazar! I release fire!
fire, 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 fill more. I release fire, yes. I release fire. I release fire. Fill with your presence right now. Yes, sampai jumpa lagi apa itu? Baby, coba apa itu? Ini lama sekali apa ini? Demi apa kamu mau apa itu? Demi semuanya coba apa itu? I release fire. I release fire. Nazar. Fill with your fire right now. Yes. Hallelujah. I release fire right now. Yes. That's very nice. Nice. Beda ko ang obisek lang siya. Aro beda yan lang neseng lo isa na nagotar siuni. Bulaga. Touch second. Pada neseng very nice. Pero Jesus ni mo afay siya. Ang ni sa se obisek anointed person na kaya afay siya. Beda ini sewa afay siya ng jingo release kalam ng afay siya. Pero Jesus ni mo afay siya. Na very nice. Oy bana yang Aku na. Pero Jesus ni mo gotar siuni or I release fire. Nazar. Yes, fire. I release fire. Yes, fire. I release fire right now. Fire. Yes. I release fire. Fill with your fire right now. Yes, right now. I release fire. Yes. Hallelujah. Jesus glory. Yes, yes. Right now. Kasih kaum sini bela, kasih obi sabah, kasih syaitan ni sason lah free sana gua haleluya. Kasih menjadi bandan berat, syaitan ni sason berat free sana tentang gua right now. Haleluya, berbeji ni gua, berbeji now kaum sini bela ni free haleluya. Berbeji ni gua right now, berbeji ni gua bidang. Amen. Haleluya. Ani tak kira salam. Osusto. Action. Then it's not out. Position of the Shimon down. I release fire. I release fire. Fill with your fire right now. Berbuat kasih bandan berat. Kasih apa itu syaitan ni sason berat. Kasih menjadi hongkale berat. Cancel dengan position. I release fire. Freedom in Jesus' name. Dan ini nazar, nine. I release fire. Fire. Yes. Dan ini nazar. Neko na nine, ani tina. Nazar. I release fire. Touch. Jesus ni mungo. I release fire. Freedom in Jesus' name. Hallelujah. Your fire right now. I release fire. Fire getar junior. Or. Jesus ni mungo. I release fire. Jesus ni mungo. Jesus ni apa sih? Korang ini tengah Rasulullah. Jesus ni apa sih? Ini obisek nanggo, ini yang cuma nanggo right now. Apa sih? Nanggo dia nanggo bless kalam. Bini zibon ko apa sih? Ini yang buat heading right now. I release fire right now. Fire. I release fire. Down. Getar junior. Or right now I release fire. Down.
In Jesus' name, hallelujah. Yes, I release fire. I release fire right now. Freedom in Jesus' name, hallelujah. Hallelujah, freedom in Jesus' name. Kasih bondes ni bray. Oh Jesus Lord, hallelujah. Kasih kam sini beli ni bray jatuh udang sisa ya, hallelujah. Apa neng nila masing jatuh awak ini ya Faisal. Oh Jesus ni mau declare salam deng right now. Bless her right now. Fire, getar sini all. Getar sini all. Getar sini all. Dang, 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 dang. Dang, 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 dang. Yes, yes, dang, dang, dang. Dang, yes. Getar sini maning dang. Dang, dang. Yes. Touch. Touch. Touch right now. Touch right now. Touch right now. Apa itu bless kelas. Zishuningo hallelujah. Zishuningo hallelujah. Dang. Dang. I release fire, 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 fire. Yes, right now. Right now. I release fire. I release fire. Your freedom right now. Zishuningo. Zishuningo bless right now. Ketersini off. Fire. Touch in Jesus' name. I bless her. Zishuningo. Amen. And God bless you, huh? Yes. Okay. You please. Strong leg. Okay. Yeah, Lord Heavenly Father, Prabhu Ji Shani Ma Faisal Dini Aros Kalam Dafa. Jitu UPSC exam prepare kalam Dafa. Dana Faisal Aros Kalam Dafa. Daniel ne Faisal nang jadi wedi giana dengan Faisal success anu thaka. Apa beberapa Faisal nang bini Faisal double triple Faisal nang talent ko excellence spirit ko nang hada Faisal. Prabhu Ji Shani Ma Aros Kalam right now. Hallelujah. Bini UPSC exam ho jade utrin haya Faisal. Prabhu Ji Shani Ma Aros Kalam right now. Getar shimaninda. Getar shimaninda. Getar shimaninda. Getar shimaninda. Dang, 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 dang. I release fire, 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 fire. Yes, right now. Yes, I release fire. Touch your fire. Getar shimi oh. More your fire right now. More your fire right now. More your fire right now. Laibaw sa tayo Faisal success na hiya Faisal. Laibaw sa tayo gani hiya Faisal Prabhu Ji Shani mo. I release fire. Bless her. Bless her. Bless her. Prabhu Ji Shani mo. Prabhu Ji Shani mo. Prabhu Ji Shani mo. Hallelujah. Ji Shani mo. I bless her in Jesus' name. Amen. Amen. God bless you. God bless you. Masa deh. माने आगोल गल्ड ब्लाडाराव अपारेसन जाबाय ओमफ्राय जानाय समाव टिउमार दंमोन आरो ओमफ्राय मुलिजों हामगोन होननानै अपारेसन खालामाखै मुलिखौ अनेक जाबाय हामाखै आरो ओमफ्राय दा देरनायनिफ्राय देरबाय थादों ओमफ्राय आं माने फोथायनायजों फैदों आरो हामजानायखौ लुबैनानै माने अपारेसन जाला नामा खस्थ' मोनबाय नाथाय ओमफ्राय थैजाबोबाय आं प्रब्लेम दङ बेहायबो गाजोल थुनाय बायदि मोनो एसे दाबो मोनदों दा एसे खमायदों जों ओमफ्राय होमबाबो दिनै एसे मोनदों आरो एसे हाबसिनथारावसो बोरैबा बेन्ड खालामबासो आन्दाज मोनो माने जानला मोनला आन्दाज मोना ओमफ्राय आरो प्रब्लेमाथ' गोबां आर'जखौ मा होनो जिसुखौ इसोर होननानै फोथाय होमबानो उदांस्रि जागोन नोङो सिगाङाव थन्थर मन्थर थांदोंमोन थेवब्लाबो दानि नाहाबो एसे खेबसेबाव दे गोसो सिंनिफ्राय दे आंनि उनाव बुंफा आफा इसोर दिनै आं नोंनि सिगाङाव खर' गंग्लायना आर'ज गाबदों आं सासे पापि सुबुं आंनि गासै गोरोन्थिखौ पापखौ निमाहा खालाम नोंखौ मिन्थि समाव आङो मोदायनियाव सैताननियाव जादुथुनानियाव थांदोंमोन आंनि गासै गोरोन्थिखौ नों निमाहा खालाम नोंनि गोथार थैजों आंखौ सुस्रा आंखौ सख' दिनै आं आंनि जिबनखौ नोंनियाव गथायदों प्रभु जिसु नोंनो आंनि इसोर नाजाव दे सिरि था नोङो नाजाव गोसो सिंनिफ्राय नाजाव फोथायनायजों हालेलुया आं दानो खामानि खालामदों गासै बेमारि आत्मा ओंखारलां लुस freedom right now you could deliver it now freedom right now come out loose free right now freedom yes nang dini udansri jananggo goso singजों फोथाय प्रभु जिसुनिबो आं खामानि खालामदों right now दाना आं खामानि खालामदों बिनि देहानिफ्राय बिनि आफा इसोर देहायाव आफा इसोर गाजोल सुनाय बायदि लाबोग्रा सैताननि आत्मा बिनि जिबनाव आफा इसोर गासै टिउमार लाबोग्रा आत्मा स्पिरिट गासै बिनि जिबनखौ समाजाव खानानै दोननाय गासै गाज्रि जिउखौ मोदायनि सासनखौ गाज्रि मोन्थोरफोरखौ आं दिनै खामानि खालामदों जिसुनि मुङाव ओंखारलां right now come out Jesus name प्रभु जिसुनि मुङाव right now I release fire freedom उदांस्रि
उदांस्रि उदांस्रि फोरबो जिसुनि मुङाव उदांस्रि हालेलुया कमप्लिट फ्रि जानांगौ हालेलुया जिसुनि मुङाव लाबो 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 देलाय चेक खालामलाय नों बोरै खालामबा सादोंमोन बै गाजर थुनाय बायदिया नायलाय जनानै बोरै खालामबा गाहायाव एसेबां हाया सार बोरैबा बेन खालामबा दा केसिंदारावना आन्दाजमोना दायो मोनाखै ओरैबायदि दा आर'ज खालामबाय होमबा नों फोथायनायजों नोङो आं सोखा जाबाय होननानै फोथायनायजों गोग्गोमै था अब्लानिया नोंखौ जाहैबाय मोदाया आरो दांफिननो हानाय नङा एटेक खालामनो हानाय नङा लुज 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 आरो रिलिज फायार गोथार जिउनि अर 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 आरो रिलिज फायार फ्रिडम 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 उदांस्रि फ्रिडम इन जिसास नेम उदांस्रि प्रभु जिसुनि मुङाव प्रभु जिसुनि मुङाव लेट योर मिराकल टेक प्लेस राइट नाउ प्रभु जिसुनि मुङाव हालेलुया कमप्लिट हिलिं हा रायजो मोनदों सान्थि मोनदों इसोरा सैथो इसोर बेनिफ्राय नोंखौ उदांस्रिगोन जुदि अपारेसन खालामनानै नों आरो जाफिनबावदों बेखौ जाहैबाय जिसुआसो बोखारजोबनो हायो गोथार सिमानो दां yes I release fire बे गथ'नि सायाव नोंनि blessing I release fire right now प्रभु जिसुनि मुङाव इसोर गोथार सिमानो दा fill with your fire right now जेब्लायबो नोंखौ गिग्रा नोंखौ मानिग्रा जाहाथे जानो हायो आफा नोंनि लामाजों जाहाथे थाबायनो हायो आफा इसोर ब्लेस खालाम आफा इसोर बिनि फरायनायाव आफा इसोर बिनि जिउ खुंनायाव आफा इसोर जाहाथे नोंखौ अनग्रा नोंखौ गिग्रा नोंखौ मानिग्रा जानो हायो आफा इसोर नोंनि हुकुमखौ मानिग्रा जानो हायो आफा ब्लेस खालामदों जिसुनि मुङाव I bless in Jesus name amen God bless you too नि थाखाय आर'ज खालामदों आफा इसोर फोरबो आफा दिनै जाहाथे नोंखौ गिनानै नोंखौ मानिनानै नोंनि लामाजों जाहाथे जिउ खुंनो हायो आफा इसोर फोरबो जिसुनि मुङाव गोथार सिमानो दांगोन आफा इसोर फोरबो नों बोलो होगोन आफा इसोर जाहाथे नोंनि खाथिसिन जानानै थानो हायो आफा इसोर नोंनि लामाजों जाहाथे आवगायनो हायो आफा इसोर I release fire right now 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 on side I release fire right now I release fire right now fire yes I release fire right now fill I release fire right now on side I release fire right now I release fire fill with your fire right now yes जिसुनि मुङाव आफा इसोर जाहाथे नोंखौ गिग्रा नोंखौ मानिग्रा नोंनि लामाजों थाबायग्रा जानो हायो आफा इसोर आं डिक्लेयार खालामदों आफा इसोर oh hallelujah Jesus glory आफा इसोर प्रभु जिसुनि मुङाव दां गोथार जिउआनो दां फाया जिसुनि मुङाव I release खालामदों आफा इसोर ब्लेस खालाम प्रभु जिसुनि मुङाव हालेलुया आरो जोंहा yes आं ब्लेस खालामदों राइट नाउ आफा इसोर गोथार सिमानो प्रेजेन्स नांगौ आफा बे जेनेरेशनाव आफा इसोर दिनै यां मानसिफोरखौ नांगौ आफा इसोर आफा इसोर आफा जेरावखि थाया माने एन'इन्टेड जानानै जाहाथे थानो हायो आफा इसोर फोरबो जाहाथे नोंनि खाथिसिम थानो हायो फोरबो जिसुनि मुङाव गोथार सिमाखौ रिलिज खालामदों राइट नाउ नाजाव I release fire fill with your fire right now fill with your fire right now yes right now bless right now प्रभु जिसुनि मुङाव आफा इसोर प्रभु जिसुनि मुङाव गासै गाज्रिनि बोलोखौ जाहाथे देरहानो हायो आफा इसोर गासै गाज्रि लोगोफोरखौ नागारनानै आफा इसोर नोंनि लामाजों जाहाथे आवगायनो हायो राइट नाउ I release fire touch right now fill with your fire right now I release fire right now आफा इसोर जिसुनि मुङाव राइट नाउ आफा इसोर जाहाथे गासै खोमसिनि बोलोखौ गाज्रिखौ नागारनानै नोंनि लामाजों जाहाथे थाबायनो हायो आफा इसोर नोंखौ अनग्रा जानो हायो आफा इसोर नोंखौ गिग्रा जानो हायो आफा इसोर फोरबो जिसुनि मुङाव राइट नाउ touch right now fill with your fire right now आफा बे साथाम आफा इसोर जोहोलावफोरखौ आं ब्लेस खालामदों आफा नोंखौ मिथिनानैबो नोंनि जिउनि बिसयफोरखौ बुजिनानैबो दिनै आं संसारनि डिनोमिनेसननि नियम नितिनि थाखाय खोमोरनानै दोनदों आंखौ क्षमा खालाम फोरबो जिसु आं दिनै नोंनियाव निमाहा बिदों आंनि आत्मायाव नोंनि गोथार जिउनि अरा जोंफिनो गोथार जिउनि बोलोआ जाहाथे आंनियाव थाफिनो फोरबो जिसु नों आंखौ नाजाव फोरबो जिसुनि मुङाव गोथार जिउमा नों फै नों आंखौ दैदेन I release fire freedom I bind in Jesus name deliverance in the I release fire come out
Lose. I release fire. Fire. Getar junior. Getar junior. Mudaiku saudang. Mudaiku saudang. Saudang. I release fire. I release fire. I release fire. Engkar. Getar junior. Getar junior. Nengkarlang. Dia abogo kanan ini no dikar gaya. Nengkarlang. Come out. Za, toy za. Jisur namo, toy za. Zaba lagi. Jisur namo. Holy Ghost fire. Tor kam nai. Toy ulah. Kasih besita. Toy za boleh lagi. Toy aziz za boleh lagi. Jisur namo. Toy kele aise. Yar জীবন toy kele aise. Jisur namo puak. মস্ত ভাল পাইছো না ইমান ভাল কাম করবা বিচাৰি Toy eri za boleh lagi. না যাব Toy eri za boleh lagi. Toy keneko umaise ko. Toy keneko umaise. পৰিয়াল ইমান ভাল পাইছা মানুহ Toy he আছে না বিজনেস ডাউন কৰাটো toy আজি যাবলৈ লাগে আজি তোমাক আমি বান্ধিলো যিশুৰ নামত স্বৰ্গদূত বিলাকক মই ৰিলিজ কৰিছো বান্ধক যিশুৰ নামত হাত ভৰি হিলাবলৈ নোৱাৰে ইয়াৰ হাত ভৰি হিলাবলৈ নোৱাৰে স্বৰ্গদূতক মই ৰিলিজ কৰিছো মই বান্ধি দিছো যিশুৰ নামত মই বান্ধি দিলো হাত ভৰি হিলাবলৈ নোৱাৰে তই কেলে আইছে যিশুৰ নামত তই কেলে আইছে কি কাৰণত উপাইছে ক আগতে বহুত পূজা কৰিছিল নহয় মই খাব পাইছিলো না কোনা কোনাইতে মানে থাকি একো নহয় তই আজি যাবলৈ লাগে মই খুমাই আছো এন্তো করে যা তই আজি যাবলৈ লাগে যা মই আছো যা তক আজি আমি এৰেষ্ট কৰিলো যা মই আছো যা যিশুৰ নামত আজি মই স্বৰ্গদূত বিলাকক মই ৰিলিজ কৰিছো ইয়েস পবিত্ৰ আত্মাৰ জুই তই যাবলৈ লাগে লুজ মই চলাইছো ৰ তই যাবলৈ লাগে তক মই জ্বলাই দিছো পবিত্ৰ আত্মাৰ জুই আত্মাৰ জুই মাথাৰ পৰা লৈ ভৰিলৈকে আত্মাৰ জুই ইয়াত আছে যিশুৰ নামত আত্মাৰ জুই আছে ইয়াত তুমি ওলাই যাবলৈ লাগে ফ্ৰীডম তই আজিৰ পৰা খেলি মেলি কৰিবলৈ নোৱাৰে তোমাৰ হাত ভৰি শয়তানৰ হাত ভৰি মই বান্ধিছো যিশুৰ নামত শয়তানক মই কৈছো যিশুৰ নামত তই যাবলৈ লাগে যিশুৰ নামত 1 2 3 out free right now तुम्हारा Jesus name come out in Jesus name come out in Jesus name come out ulah Mok sini pona to Moi Toi mok sini pona Mok sini pona Jesus namot Toi ulaboi lage Jesus namot Ja তোমার টাইম তো এতিয়া খতম তোমার টাইম হেক Jesus nama tu buat arus kalau sananya. Jesus ni mah. Terus Jesus na Pfizer dia boleh security sekarang. Fire. Free out. Freedom in Jesus name. Loose. I release fire. Freedom in Jesus name. यार टाइम खत्म যিশুৰ নামত ফ্ৰী মান কাম কৰি আছা দিনে যিশুৰ নামত মান কাম কৰি আছা দিনে খুদা হাজাৰ মানুহ ভাল কৰি আছা মই কৰিম মোক চিনি পোৱা নাই চিনি পাইছে তো চুপ থাক যিশুৰ নামত গোটেই যিশুৰ আত্মা মাখা লৈছা
যিশুজন যেতিয়া কাম কৰি আছে সদায় সদায় চিনি পাইছে তই শয়তান এতিয়া মই তোমাক আজি মই এৰেষ্ট কৰিছোঁ তুমি ওলাই যাবলৈ লাগে আৰু তোমাক মই নৰকত বান্ধি ৰাখিম যীশুৰ নামত মই বান্ধিম তোমাক আৰু তোমাক মই নৰকত থাকিবলৈ লাগে যীশুৰ নামত ফ্ৰীডম ইয়াৰ শৰীৰত থাকিব নোৱাৰে Come out in Jesus name Come out in Jesus name Come out in Jesus name Loose Free right now Free right now Free right now Freedom in Jesus name Freedom in Jesus name মই মোক চিনি পোৱা নাই কি কৰি আছে মই এতিয়া ইমান কামবিলাক কৰি থাকিব লাগে আমাকো এৰি দিব লাগে কিছু কাম তহঁতক মই এৰি দিম মই ক'ত কি কৰি আছে তই জানিছে না জানে নাই বহুত গম পাই আছো বহুত গম পাই আছে ক'ত কি হৈ আছে গম পাই আছে তই বহুত কাম কৰিবা আছা তই ন বহুত প্লেন বনাই আছ ন বহুত প্লেন বনাই আছা মোৰ প্লানটো যীশুৰ নামত তই একো কৰিবলৈ নোৱাৰে মই আজি কামান কৰিছোঁ ফ্ৰীডম Come out Come out Come out Loose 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 Out Jesus name Freedom in Jesus name Freedom in Jesus name Aras naman Ano na bung Afay siya Dunia Nungniyaw gothaydों आंनि गासै जिबनाव सैताना एटेक खालामनाय बन्द खालामनाय गासैखौबो फोरबो जिसु नोंनि गोथार थैजों केन्सेल खालामदो आं खालामदों केन्सेल खालामदों सैताना मोदाया आंनि जिबनखौ आंनि मिनिस्ट्रिखौ आंनि नखरखौ नष्ट खालामनो अधिकार गैया दिनैनिफ्राय आङो नोंनि खामानिखौ मावगोन फोरबो जिसु नोंनो आंनि इसोर आं नोंखौ मानिगोन नोंखौ अनगोन जिसुनि मुङाव right now दां I release fire fill with your fire right now fill with your fire right now गासै बंसनिफ्राय खान्दानिफ्राय फैनाय स्पिरिटआ केन्सेल जाजोबनांगौ गासै जादु थुनानि सक्तिफोरखौ आं बोखारजोब्बाय दिनै बे आब'नि जिबनखौ मोदाया खानानै दोननायखौ आं दिनै उदांस्रि होजोब्बाय जिसुनि मुङाव दिनै आब'आ फ्रि दिनै गोथार जिउनि अरा जाहाथे आब'नाव आफा जोंफिनो जिसुनि मुङाव गोथार जिउनि अर जिसुनि मुङाव आमेन सिफुं नाजाव yes right now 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 complete free गोबा होनो इखौ बाल्थिं लाबो र गोबा गारना होगोन जिसुनि मुङाव लाबो गारजिया जादु खालामनानै बुस्थु दानाय नामार लाबो yes जल्दी दे गोबा yes गासै गारजिया ओंखारजोब गासै मुलि जानाय सैताननि सासना ओंखारला फ्रि गासै अजानि बोलि ओंखारला सैतानजों मुलि दौजानाया अजाजों ओंखारबो come out जानाय लोंनायाव मोनजानाय गासै गाज्रि बेसादा ओंखारबो जादु थुनानि सक्तिया ओंखारबो जिसुनि मुङाव ओंखारबो come out बिनि देहायाव गाज्रिया थानो अधिकार गैया बिनि देहायाव बिनि उदै सिङाव गाज्रि बेसादा थानो अधिकार गैया तन्तर मन्त्रनि मुवाया थानो अधिकार गैया ओंखारला फायार कमप्लिट फ्रि एसेबो थानो अधिकार गैया जिसुनि मुङाव ओंखारला I release fire free right now completely free बिनि उदै सिङाव बिनि बिबाव एसेबो थानो अधिकार गैया जिसुनि मुङाव freedom in Jesus name free complete free hallelujah बेयाव बिसेक दैखौ आफा इसोर आं दानो दौनानै होनो नागिरदों जिसुनि मुङाव आफा आं सासे नोंनि anointed दास जानायखाय बे दैखौ आफा इसोर दानो आं लोंहोदों आफा इसोर बे आब'खौ गोथार जिउनि अरा गासै गाज्रिखौ जाहाथे आफा इसोर अपारेसन खालामो गोथार जिउनि अर दे गोबा जिसुनि मुङाव गोबा freedom in Jesus name एसेबो गाज्रिया थानो अधिकार गैया come out गोबा come out ओंखारबो जिसुनि मुङाव
जिसुनि मुङाव ओंखारबो जिसुनि मुङाव ओंखारबो right now जिसुनि मुङाव ओंखारबो yes गासै गाज्रिया ओंखारबोजोबनांगौ सैताननि बोलोआ जोबस्रांजोबनांगौ जिसु come out Jesus come out come out come out in Jesus name come out in Jesus name jawab dunia nोंनि जेंना नोंनि बोसोनखौ मानियालासिनो पाप मावनायखौ निमाहा खालाम आंनि जिबनखौ दिनै आं नोंनियाव गथायदों हालेलुया right now I release fire freedom in Jesus name freedom in Jesus name complete free बार फैबाय थानायाव अधिकार गैया जिसुनि मुङाव खाजोब्बाय आं बिदि आथिं आखाइखौ रावबो हमनाङा एन्जेल्सफोरा खाजोबनांगौ जिसुनि मुङाव रावखौबो दांनो अधिकार गैया जिसुनि मुङाव आथिं आखाइ गोदोना गासै खाजोब्बाय आङो जिसुनि मुङाव खाजोब्बाय एरेस्ट खालामबाय दानो नों थांनांसिगौ एरेस्ट खालामबाय आङो खाबाय मोजां एरेस्ट खालामबाय फैफिननो अधिकार गैला खाजोब्बाय जिसुनि मुङाव एन्जेल्सफोरखौ आं सोरगोनिफ्राय आफायसोर दिरुं लानानै एन'इन्टिंनि दिरुंखौ आफायसोर आं दानो खानानै होदों आथिं आखाइखौ खाख्रबजोब्बाय बिनि आफायसोर आथिंखौ आखाइखौ फोरबो जिसुनि मुङाव खाजोब्बाय right now जिसुनि मुङाव right now I release fire freedom come out in Jesus name come out in Jesus name जिसुर नम्बर 1 जिसुर नम्बर 2 जिसुर नम्बर 3 आंखौ सै होफैनो अधिकार गैया दिनैनिफ्राय आंनि गोसो मोदोम आत्मा गासैबो फोरबो जिसुनिसो yes I release fire नाजाव I release fire free completely गासै दरवाजाया बन्द जाजोबनांगौ yes right now गाखोजोबदों जिसुनि मुङाव hallelujah I release fire freedom in Jesus name touch जिसुनि मुङाव गासै दरवाजाखौ बन्द खालामजोबबाय आरो बे मोदै आरो बार एन्ट्रि खालामनो अधिकार गैला जिसुनि मुङाव कमप्लिट फ्रि जिसुनि मुङाव आमेन दे आबादिनिफ्राय आंनिया मेन प्रब्लेमा फाइनान्स प्रब्लेम दं आरो आं इसोरनि खामानि मावनो थाखाय आं जोबोद गोसो जायो नाथाय आं गोदान सोलोंनो गोसो जायो बुजि मोना माने जेन' आंखौ इसोरा बुजि होयो आरो आं आवगायलांनो हायो इसोरनि गुन बेबायदि आं सानो आरोना Lord Heavenly Father फोरबो जिसुनि मुङाव आर'ज खालामदों आफा इसोर फोरबो जिसुनि मुङाव आर'ज खालामदों right now बे आब'नि थाखाय आफा इसोर गासै आफा इसोर बिनियाव फाइनान्सियेल ब्रेक थ्रु नांगौ आफा इसोर गासै फाइनान्सनि उदांस्रि नांगौ आफा इसोर बिनि न'खराव आफा इसोर गासै फाइनान्सनि ब्रेक थ्रु नांगौ आफा इसोर दिनै मोदाया सैताना जिउ मुलुगाव आफा इसोर बिनि फाइनान्सखौ खानानै दोननायखौ आं खेवनानै होदों right now I release fire right now जिसुनि मुङाव फ्रि जानांगौ हालेलुया गासै बन्दननिफ्राय फ्रि जानांगौ right now yes right now आखाइ थिखां ओरैनाय इसोरनि जिउनि थाखाय गांनाय दङ हाबा मावनो लुगैयो I release fire right now दां गोथार सिमा नों दां feel right now touch yes दां I release fire फोरबो जिसुनि मुङाव right now नाजाव yes I release fire fill with your fire right now touch yes right now oh Jesus Lord Heavenly Father yes right now I release फोरबो जिसुनि मुङाव फैसा गोथार जिउनि अर गोसो सिंनिफ्राय रंजानायनि आत्मा yes right now oh Jesus hallelujah yes right now I release fire touch fill with your fire गासै बन्दना गासै सैताननि हमथानाया गासै फ्रि जाजोबनांगौ आफा इसोर नों फोरों आफा इसोर नों दैदेन आफा इसोर नोंनि थाखाय गांनाय दं आफा इसोर I release fire
I release fire. I release fire right now. गासै फाइनेन्सियेल प्रब्लेमा फ्रि जानांगौ गासै फाइनेन्स दार थाग्रा व्यक्ति नङा नाथाय गुबुनखौ हेफाजाब होग्रा व्यक्ति जानो हानाय बायदि हेफाजाब येस आं ब्लेस खालामदों राइट ना जोंनियाफोरबो जिसुनि मुङाव गासै फाइनेन्सियेल प्रब्लेमा फाइसोर ब्रेक थ्रु जानांगौ फोरबो जिसुनि मुङाव आं दानो आरज खालामदों राइट ना आफाइसोर गासै फाइनेन्सनि प्रब्लेमा फाइनेन्सियेल आफाइसोर ब्रेक थ्रु आं दानो डिक्लेयार खालामदों राइट नाउ I release fire right now freedom right now गोथार सिमानि दां yes right now bless her right now गासै financial freedom नखरा financial freedom husband सोलायनाय नखराव शान्ति गथ' गथायाव शान्तिया फैसो फोरबो जिसुनि मुङाव आरज खालामदों right now bless her right now फोरबो जिसुनि मुङाव गानदों फोरबो जिसुनि मुङाव आरज खालामदों right now गोथार सिमानि दांनाय सिफुं touch I release fire yes right now I release fire yes yes right now yes जिसुनि मुङाव I release fire yes right now I release fire apa गासै फाइनेन्सनिफ्राय गासै समस्यानिफ्राय फ्रि जाजोबनांगौ जिसुनि मुङाव right now I release fire yes right now आं रिलिज खालामदों गोथार जिउनि अर गोसै सिंनिफ्राय गोथार जिउनि दैमुवा बोहैनांगौ right now I release fire touch Jesus name bless her फोरबो जिसुनि मुङाव amen God bless you या फाइसर फोरबो जिसुनि मुङाव आरज खालामनो आफा गासै फाइनेन्सियेल प्रब्लेम गासै सैताननि एटेक गासै फाइनेन्सखौ एटेक खालामनाया फ्रि जानांगौ right now फोरबो जिसुनि मुङाव जिउ मुलुगखौ आं खेवनानै जोबदों right now freedom financially फोरबो जिसुनि मुङाव जाहाथे नोंनि हाबायाव जाहाथे आवगायनो हायो आफाइसोर नोंनि लामाजों जाहाथे आवगायनो हायो आफाइसोर गोथार सिमानि दां I release fire fill right now I release fire fill right now dang Nazao I release fire breakthrough freedom in Jesus name hallelujah financially right now I release fire Nazao फोरबो जिसुनि मुङाव गावनि गोसोखौ गुरै खालामनानै इसोरनि जिउखौ नाजा freedom financial freedom गोथार जिउनि अर free in Jesus name amen जिसुनि मुङाव फाइसोर आं दाना आरज खालामदों आफाइसोर फोरबो जिसुनि मुङाव बिथांनि फिसाला आफाइसोर जिथु जब गैया जाहाथे जब मोनो आफाइसोर नोंनि लामाजों जाहाथे थाबायनो हायो नोंखौ अननो हायो आफा दिनै आं आरज खालामदों जिसुनि मुङाव गोथार जिउमा नों दां आफाइसोर दिनै आफाइसोर बे व्यक्ति आफाइसोर नोंनि आफाइसोर बन्दुकखौ नांगौ आफाइसोर नोंनि गुलि नांगौ I release fire गोथार जिउनि अर right now I release fire touch freedom right now financial freedom गासै बन्धननिफ्राय freedom गासै समस्यानिफ्राय freedom right now I release fire dang touch right now I release fire yes right now bless him right now bless him right now I release fire गोथार जिउनि अर आफा जाया नोंनि नङा बेखौ आं कनजुम खालामदों जिसुनि मुङाव जाय आफा इसोर गासै गाज्रिनि बन्दना सैताननि सासना बिनि जिबनखौ बिनि नखरखौ जुदि खानानै दोनोब्ला आं खेवनानै होदों जिसुनि मुङाव I release fire bless him right now जाहाथे नोंनियाव फोथायनानै गोख्रोङै जाहाथे दाउ मावनो हायो आफाइसोर गोथार सिमा नों दां Nazao I release fire Nazao yes I release fire Nazao I release fire bless him right now नोंनि थाखाय आवगायनो गोसो आफाइसोर नों जिसुनि मुङाव आं ब्लेस खालामदों amen Lord Heavenly Father आफा दिनै आं बे गुमैनि आफाइसोर फाइनेन्सियेल कन्डिशननि थाखाय आरज खालामदों राइट नाउ गासै बिनि फाइनेन्सआ आफाइसोर दिनै स्टाक जानानै दं आफाइसोर बिनि फाइनेन्सियेल ब्रेक थ्रुनि थाखाय आं आरज खालामदों राइट नाउ गासै फाइनेन्सखौ आं जिउ मुलुगाव खेवनानै होदों राइट नाउ फोरबो जिसुनि मुङाव गोथार जिउनि अर फोरबो जिसुनि मुङाव फाइनेन्सियेलि फ्रि जानांगौ राइट नाउ
फोरबो जिसुनि मुङाव फाइनान्सियेलि फ्रि जानांगौ राइट नाउ फोरबो जिसुनि मुङाव फाइनान्सियेलि फ्रि जानांगौ फोरबो जिसुनि मुङाव फाइनान्सियेलि फ्रि जानांगौ राइट नाउ आं आफायजों जिउ मुलुगाव आफायजों खेवनानै जोबदों राइट नाउ I release fire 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 जिसुनि मुङाव राइट नाउ I release fire फोरबो जिसुनि मुङाव फाइनान्सियेलि जाहाथे ब्रेकथ्रु फैयो आफा न'खराव गासै जिथु प्लान लादों आफायजों सक्सेसनि मालिकआ नोंसो फोरबो आफा दिनै आं डिक्लेयार खालामदों जिसुनि मुङाव जाहाथे सक्सेस जायो आफायजों जाहाथे सुथुरा गाज्रिया जाहाथे खावनानै लांनो हाया बे गुमैनि सक्सेसखौ गुमैनि आफायजों डेभेलपमेन्टखौ जाहाथे खावनानै लांनो हाया जिसुनि मुङाव डिक्लेयार खालामदों गासै फाइनान्सियेल ब्रेकथ्रु गासै बन्दोनिफ्राय फ्रि जानांगौ जिसुनि मुङाव जिसुनि मुङाव जिसुनि मुङाव गोथार सिमा नों दां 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 टाच Jesus name I release fire fire in Jesus name fire in Jesus name fire in Jesus name I bless in Jesus mighty name amen amen okay God bless you